दोस्तों मैं फाइनली अपना गांव में आ गया है। यहाँ पे 20 साल पहले 20 साल से पहले ये पूरा सारी तरफ जंगल था। उसी टाइम में कोई भी घर भी नहीं था इधर में, लेकिन आजकल देख रहा है कि सारी तरफ पूरा घर है इधर में। ये नदियाँ देख रहा है, ये नदियाँ भी बहुत लंबा बहुत बड़ा चौड़ा था, इधर में बहुत बड़ा होता था। उसको क्रॉस करने के लिए भी मुश्किल था जो 20 साल पहले इधर में था। आप लोग भी देख सकते हैं दोस्तों, इधर देखो 25 साल के बाद में मैं यहाँ पे आया है। अभी आप लोग देख सकते हैं, आप लोग को भी मैं देखने जा रहा हूँ। ये एक जंगल है, वो फॉरेस्ट विलेज है। फर्स्ट टाइम मैंने ऐसे देखा है 25 साल के बाद में। इतना सुंदर सा गांव होने जा रहा है इधर में। ये नदिया बहुत अच्छा है, बहुत क्लीन है। लेकिन इसका जो स्पीड है ना, बहुत ज़्यादा स्पीड है। बरसात का सीजन में ये ज़्यादा बड़ा हो जाता है और इसको क्रॉस करने के लिए मुश्किल हो जाता है। अभी इधर में देखो लकड़ी का पुल बनाया गया है। ये लकड़ी का पुल से इधर में गांव वालों ने पार करके जाता है। देखो अभी तो यहाँ पे आप लोग को लकड़ी का पुल देखने को मिल जाएगा। बहुत क्लीन है, पानी भी देखने के लिए बहुत क्लीन देखता है। मैंने क्योंकि पुल के ऊपर में है, नीचे नहीं उतरा गया है। उधर में किनारे में बेम्बू बना के रखा गया है, क्योंकि उस तरफ में एक ज़मीन को वो ना खा जाए। आप लोग भी देख सकते हैं दोस्तों। वेलकम बैक टू माय पिथांखि ब्लॉग चैनल। लोगोफोर बे जोबोद मोजां नैबे सामफुर दै होननानै बुङो बेखौहाय गोदान हाग्रा सिफायनाय जायगायावहाय दिनैहाय फैदों आङो। आंनि बुरैबो दङ नै बेयावहाय। 25 बोसोर सिगां बे एरियायावहाय फैनायमोन आङो, नाथाय बेयावहाय मोनसेबो न' गैयामोन, मोनसेबो न' नुनो मोनाखैमोन। फाइनाली आरोबाव दिनैहाय बे जायगायावहाय सफैबावनाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोना नायलांनो हागोन। दोस्तों मैं फाइनली एक फॉरेस्ट जंगलों में आया है। यहाँ पे पूरा ये क्या इसका विष जो है, इसके अंदर में जो विष है इसको तेल बनाता है। आप लोग भी देख सकते हैं दोस्तों, देखो हमारा गांव में इसी तरह बनता है। देखो इधर देखो, ये बड़ा हो गया है, अभी ये पक जाएगा। ये बीज पकने के बाद में इसको तेल बनाएंगे। तेल बनाने के लिए एक मशीन रहता है। हर घर में ऐसे ही बनाता है। लाइमुथि होननाय मोनसे जायगायावहाय फैलायबाय लोगोफोर। दिनैनि दिनावहाय नै बेसेबांबा हाग्रासो खामोन बे जायगाया, दा मानसि गोजा जाफैबाय। नै सोरबा खावब्लानो न'आनो टेम्परारि बानायै थाफैजोब्बाय हाग्रा बारियावहाय। लख्रा मैदेर थानाय जायगायावहाय
गिनायसो मोनलायलाङो माथो बेरायबायनोनो। हाग्रानि जुनार थाग्रा जायगाया गासिबो मानसि थाग्रा जाजोब्बाय नै। ओरैबायदि हाग्रा दंफां लाइफांजों बुंफबनाय जायगा, फरेस्ट भिलेजमोन बियो। फार्स्ट टाइम बेबायदि जायगायाव सफैबाय। नायदो बेफोर गासिन बेसर बागान गोजा आरो बेसर फोजोबबाय। नैबेयाव लांदां जायगा दंबावो, गासिबो सासे मालिकनिसो जाखाबाय जाहैदों। खिन्थु बेजोंहाय बै नुहुरनाय न'आनो लास्ट। ओमफ्राय ओरैनो गासिबो बेसर फोजोबदों। हादानाव गासिबो बेसर गोजा। हाग्रा नै ओरैहाय हाग्रा बारियाव हाबनायनि सिगां माबायदि ओरै हाग्रा दङ नै। हेल' लोगोफोर, फाइनालि हाग्राबारि गेजेरावहाय नै मैदेर हाबनो हायैनि थार होलायनानै होदों, जाहाथे मैदेरा ओरैहाय जेबो नस्थ' खालामनो हाया। बुखारग्रा जाहैदों, इनभार्टारजोंहाय बानायदोंनो बेखौहाय। दा बे थारनिफ्राय नैबे मोनसे लावफानि दै होननाय जायगा जाहैदों बियो। बे दैया लावफानि। नै थांलानो जुथा देदलानानै फैदों नङा, दैयावनो जुथा गानलालाय महाय दै बारजानाय जानो हागौ दे। ना मोनगोनदां बेयावनो। बिराद मोजां खोल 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 बानखा दैया। नै दैयावसो संगारनायसै नामा आङो। दैया स्राय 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 अन्थाइ नुजोबखायो नै। गब्र'खौ दै सिङाव सोमबाय दे रायजोफोर। दै सिङावबो माबायदि नुयो नै गब्र'आ। ए सिजोबबाय। बेबो लंपेन्टसो सिगोन दा। हा? औ बैजोंसो एसे माबा बारा दाहार गैया। दुगैनो मोजां जाथारगोन। नै दैया जा मोजांखा। गोगो फिल्टार बानायनानै फैखानाय बायदिलायखा। नै बिराद गोगो। नायाबो गिदिर गिदिर दङ माथो। लावफानि दैयावहाय नै नाया जा गिदिर गिदिर दं। लावफानि दै, लावजों फानिजों। नामा लावफानिनो बे दैनि नामा। हेद नासो हमनो मोजां जागौमोन। लंपेन्टआ सिनो नागिरो नै, दैया एसे गिदिर ना। ओइथिं बारलाङो आं र'। लंपेन्ट सिबायलै। लंपेन्टआ सिजोबबाय नै। सेस लंपेन्टआ सिजोबबाय। जाव लंपेन्ट सिजोबबाय साफा नै। हा? ओरै थांजागोनथ'। जा आराम बोहैलांदों नै ओरै। साहा एसे थौलेदां दैया। दंफां बागान नै लावफानि दै। ओरै दावखोलाबो गोथौसो दैयानो। थौसिनसो दां। ओरै थौसिनसोबाव।
दैनिलाय मा सिन्था ओरैबायदि मोजांखा दैयाला हले बाखनायनांगोन हमारा देश में बोडोलैंड में आसाम के एक चिरांग जिले में कितना अच्छा कितना सुंदर सा गांव मिलता है कितना समुंदर जैसा देखो कितना क्लियर है ये पानी भी दोस्तों जाने के लिए मन नहीं होता है इधर यार यहाँ से जाने के लिए मन नहीं हो रहा है देखो नदियाँ कितना क्लीन है फिल्टरों के तरह अये नायाव नै जा गिदिरमोन हो बैथिं नायलाङोसै लावफानि दैखौहाय जोनोमनिफ्राय लानानै दिनैसो फार्स्ट टाइम लावफानि दैखौ नुफैदों दे रायजोफोर मेंलायखायो बुंनायाबो फार्स्ट टाइम का फर्स्ट टाइम जोनोमनिफ्राय लानानै लावफानि दैखौहाय नायफैबाय रायजोफोर लोगोफोर फैनानै पिकनिक जाफैनो मोजांथार ना बेदर लाना फैदो नायालाय बेयावनो सारला मोनखागोन दाउ लानानै फैदो अमा लानानै फैदो सावनानै जाफैदो साला आरामसे पिकनिक जानोहाय अन्थाइ गोजा नायलायनाय जा मोजां मा ए बिजोंसो ओमफ्राय हरैबो मानसि दं नंगौ लावफानि बारनानैबो ओइलाय औवा मा दंजोबखायो नै न' जाजोब्बायनो नै औ एलाय जों बारजाया बेजोंसो गोथौसिन जागोनदां अन्थाइ बारि नायदो नै बोरैबा बुंनो थाङोला गामियावसो साबसिन माथो जायगाफ्रालाय साना जेरै जायो बिथिं थाङो होनदों नामा सानथुम जाहैबाय खाबथाना होजानायखायसो बेस्रा गिदिंनो हायाखै सानफ्लावार बिराद मोजां जादों आरोना सानफुल दा फुलसो बानायबाय जों बेखौ नाया नङालाय थावानो जाथारखायो दा बेखौथ' ओरैनो गारसै दा नोङो दा बेखौथ' ओरैनो गारसिगोन माबासो ओरै जिं जिं बाउन्डारि जिं जिं होला आदामोनसो मोननायो औ मोनगोनब्रा ओरैलाय मोजां जादों मोनसे बरियासिन बनै बेयाव दंबावो जे बे फिसा दालायनि जाहैयो दालाय मेन बिबारा गिदिर जायो बिजौना बेलाय बे मोनसिगोन नैबे बहा हाग्रायाव हाबफैबायलै जोङो लोगोफोर अबेहाय थाहैजोबखोथाय नै खोलाहामानि नामायना थाहैयोलै बेयावहाय थाइलेण्ड मागुर गिदिर दङनो ना बारलि आरो मा होनो नाथुर बोथिया खिन्थु हाबजाया आरोना नायनानै एसे गिथावथा नुयो हाबनानै मेसेङाव माबाजोबो बेखौ ए बैसिम ओंखारहैयो दाथ' हाबनो हाया नै दैया गोथौसो उनाव लावफानि गामियावहाय फैयोब्ला लाइमुथि लावफानियाव फैयोब्ला बेयावहाय फैनानै ना गुरफैनो हागोन फाथो सुनायनि जायगा दैयालाय दा बुंसै आरो ओरैबायदि गोग्गो दै आयो क्लिनखा नै नायदो अन्थाइखौ सिन्थाय नुहरनो सिङाव मा दं नुजोबो आथिं सुनायसै खेबथामसोल' हनांगौलाय खबाइसे मोनो बिराद ना दं दा नैबे मटर साना
रायजोफोर यूट्यूबर्स लोगोफोर everybody can see new forest blaze. This is the coriander leaf and flowers also. You can see. We eat this one, okay. This is the name of called lapa, in name of the Boro people. See, so many tasty, very tasty. I will show you guys. Be continue all the times. I will show everything. माबायदि मोजां मोजां जायो हादानावहाय। लांफैगासिनो नाया 20-25 केजिख्लाय मोनखायोना नाया नै खनसे सारफैगासिनो। नासो हमनो मोजां जादों जायगाफ्रा। बेटारि गैथ'ले रायजोफोर आंनि ग'प्र'आ आं बेटारिबो चार्ज होनानै लाबोनाय जायाखै। आं भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नानै होनाय जासिगोन। अननानै दुखु दामोन। बेटारिनि थाखायनो आं भिडिअखौ बेयावहाय दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट टाइमाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनानै होफैनाय जासिगोन रायजोफोर। नेनानै थाब्लानो जाबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।